हेलौ लोगोफोर आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव लोगोफोर आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव। लोगोफोर दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों बेयो मोनसे बर' गोदान बैसागो मुसाप भिडिअ। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मुसाप बैसागो भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायदो। लोगोफोर नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो। लोगोफोर दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि सिंगारानो जादों रिजु, मनि, बसुमतारी आरो रिमल दैमारि। लोगोफोर नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों बिजय बसुमतारी। लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय। लोगोफोर बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों बिएपि प्रडाक्सन। लोगोफोर नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामनानै बिथांनि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना नैबे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनानै होदो आरो लोगोफोर नोंथांमोननो बयनिसिमबो आंनि सिगांग्रो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नेक्स्ट आपडेटनि भिडिअखौ आं नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। बेखायनो लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै ला जाहाथे जेब्ला गोदान मिउजिक भिडिअनि आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइ सिगांसो नुनाय बायदि।